गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गवा रायजोआव सोलिबाय थानाय 37थि नेशनेल गेम्सआव गोबां बर' गेलेगिरिफोरा मेडेल देरहानो हादों। बेनि गेजेरावनो रंगिला दैमारि आरो पद्मिनी नार्जारिया उसु गेलेनानै रुफानि मेडेल आरो ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। नेशनेल गेम्सआव मेडेल देरहानो हानानै बर' हारिखौ गोग्गानाय आरो उदालगुरि जिल्लाखौ गोग्गानाय लाबोनो हानायाव उदालगुरि जिल्ला उसु एस'सियेसनआ मोनसे बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बेबादि हाबाफारिनि गेजेरजों रंगिला दैमारि आरो पद्मिनी नार्जारिखौ उदालगुरि जिल्ला उसु एस'सियेसनआ बरायनाय जायो। मोनसे गोजोनथाव खौरां, बारदैसिला मुंनि सासे बर' आइजोआ Ph.D. डिग्रीखौ लानो हानायाव जाफुंसारदों। ट्रेडिशनेल रिलिजियास बिलिफ्स एन्ड प्रेक्टिस अफ द बड'स आयदानि सायाव Ph.D. डिग्रीखौ लानो हादों बारदैसिला नार्जारिया। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि ओनसोलनि टेङाइगाव गामिनि थागिबि बारदैसिला नार्जारिया बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय Ph.D. डिग्रीखौ लानो हाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफाननि लोगो बिबुंगोरा ड. नुसार बरगयारिनि बिहोमायाव गोबां नांथाब नाजादोंमोन बारदैसिला नार्जारिया। जोबथायाव गावनि नांथाब नाजानायजों ट्रेडिशनेल रिलिजियास बिलिफ एन्ड प्रेक्टिसेस अफ द बड'स आयदानि सायाव Ph.D. डिग्रीखौ लानो हानायखौ गोजोननाय फोरमायदों बारदैसिला नार्जारि बिथाङा। हाग्रामा महिलारिया 17 बोसोर बि.पि.एफनि दैदेनगिरि जानानै बर' हारिखौ आइथिं सिङाव गाग्लिनानै दोनबोदोंमोन। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बि.टि.आर. सरकाराव मिडिया जानानै बुंनो हानाय मोनथायखौ दायो मोनदों। साफ्रोमबो जाति जनगोष्ठीया दायो उदाङै ओंखारबोनो हाबाय। गासैबो बर'नि गौथुमफोराव उदाङै खामानि मावनो हादों। हाग्रामा महिलारिनि समाव बर' हारिनि सानसुमै दैदेनगिरिफोरा औवा हासुङाव सफा मुथे जानानै दोनजादोंमोन। दायो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बि.टि.आर. सरकाराव उदाङै ओंखारबोनो हादों। बेबादि बाथ्राखौ बुंदों इ.एम. रनजित बसुमतारि बिथाङा। इउ.पि.पि.एल. दैदेननाय बि.टि.आर. सरकारा सोलिफु 3 बोसोरनि गेजेराव दफा बायदियै गोबां खामानि मावनो हाबाय। बेनि गेजेरावनो दफा बायदियै बर' बिजोंनि थाखाय आलादा बिथोनगिरि आरो बर' रावखौ रायजोआरि एबा आसामनि एस'सियेट लेंगुवेज खालामनो हाबाय होननानै राजु नार्जारि बिथाङा बुंदों। बेनि अनगायैबो प्रमद बर'नि दैदेननाय बि.टि.आर. सरकारनि समाव दफा बायदियै बि.टि.आर.नि सिमाखौ गहपुरसिम लांनो हानानै दायो बि.टि.आर.नि एम.सि.एल.ए. बियाबनि अनजिमाया गासै मोन 60 सिम जाहैसिगोन होननानै बे गोनां बाथ्राफोरखौ राजु नार्जारि बिथाङा मिथिहोदों। इजराइलआ गाजा सहराव हामास उदखारिनि हेंथायै गाग्लोबनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामदों। थांनाय 24 घन्टानि गेजेरावनो इजराइलनि सान्थ्रिफोरा हामास उदखारिफोरनि गं 450 थाग्रा जायगाखौ गावख्रुबजोबदों। बेजों लोगोसेनो आइ.एस.एफ. आरो आइ.डि.एफ.नि मददजों हामासनि उदखारि कामान्डार जामाल मुसाखौबो गावथारनो हादों। इजराइलनि सान्थ्रिफोरा हामासनि उदखारिफोर थाग्रा हा सिंनि खरंखौबो गावख्रुबनानै सिलिंखार खालामबाय। आइ.एस.एफ.आ उदखारिफोरजों थाफानायनि सन्देहआव सा 38 फेलिस्तिनिफोरखौबो हमदों। हमजानाय सा 38 फेलिस्तिनिफोरनि गेजेराव सा 5आ हामासनि उदखारिफोर। अन्थाइ खुबैग्रा आरो दाङाबाजि खालामग्रा फेलिस्तिनिफोरखौ आइ.एस.एफ.आ गावथारदोंमोन। इजराइलनि सुबुंफोराबो वेस्ट बेंकआव मोन 62 जायगाफोराव फेलिस्तिनिफोरनि सायाव गाग्लोबदोंमोन। मोनसे दुखुनांथाव खौरां बर'नि सासे गोख्रों रोंगौथि गोनां जोलुर गेलेगिरि दनजित बर'आ हरखाब मोब्लिबजों बोजानानै जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जागिरदनि देवसालाव मबाइल चार्ज होनाय समावनो बे हरखाब जाथाया जायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसं मिरु सेन्टार फर बड' स्टाडिजआ दा बुरखां मुंनि गांसे दानथामारि लाइसि बेखेवदों। बर' माहारिनि गारबोनाय आगोमा जारिमिनफोरखौ गोथाङै दोननो आरो बेखौ इयुन जोलैनो मिथिलांहोनो थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बड' बिफाननि हेफाजाबाव बड'लेण्ड इउनिभारसिटि सेन्टार फर बड' स्टाडिजनि दिहुनजानायाव गिबि खेबनि थाखाय गांसे जारिमिनारि आबुं दानथामारि लाइसि दा बुरखां बिजाबखौ बेखेवनाय जायो। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' गोरायुं, आथिखालनि बड'लेण्ड इउनिभारसिटि सेन्टार फर बड' स्टाडिजनि बिथोनगिरि ड. बिनय कुमार ब्रह्मनि नाजानायाव गिबि खेबनि थाखाय दिहुनजानाय बे बिजाबाव बर'नि मुंदांखा जारिमिन लिरगिरि हिराचरण नार्जारि, बड'लेण्ड इउनिभारसिटि बर' बिफाननि बिबुंगोरा ड. इन्दिरा बर'मोनजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि मेलेमजिबि लिरगिरि जेरै ड. हेमन्त कुमार दास, ड. रातुल डेका बिथांमोनाबो बे बिजाबाव बर' माहारिनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ लिरदों होननानै मिथिनो मोन्दों। गुवाहाटि नोगोरमायाव थानाय देशभक्त तरुणराम फुकन इनडुर स्टेडियामाव थांनाय 4 आरो 5 नभेम्बर खालाराव जालांनाय 5थि अल आसाम सेसनकाइ चिट' काराटे चेम्पियनशिप 2023 आव चिरां जिल्लानि बिजनी बलामगुरि काराटे एकाडेमीनिफ्राय ब्रिंकोल नार्जारिया सनानि मेडेल, अनिल बर'आ ब्रन्ज मेडेल आरो
गोमसार नार्जारिया ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हानानै बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। फैगौ दिवालीखौ नोजोर होनानै सुप्रिम कर्टआ मोनसे गोख्रों आयेन फोसावनानै होदों। फैगौ दिवालीयाव गोबारै बेरफ्रुग्रा बमा बायदिखौ गावनो एबा बाहायनो मोननाय नङा। बमा बायदि बेरफ्रुग्रा मुवानिफ्राय ओंखारनाय उखुन्दै आरो सोदोबा आबहावाखौ गोबां गेब्रेंनाय लाबोयो, जायनि जाहोनाव फैगौ दिवालीयाव बमा बायदि बेरफ्रुग्रा मुवा बेसादफोरखौ गासै रायजोआवनो बन्द' खालामनो सुप्रिम कर्टआ बिथोन होदों। आसाम सरकारनि साख्रि मावग्रा मावफारियाफोरनि थाखाय मोजां खौरां। दिवालीनि थाखाय मोनसे मोजां अफार होदों आसाम सरकारा। आसाम सरकारनि साख्रि मावग्रा मावफारियाफोरनो 4% ब'नास बारायनानै होदों। सिगांनि 42% आरोबाव 4% गासै 46% ब'नास बारायनानै होदों आसाम सरकारा। फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय आरोबाव 4% नि ब'नासखौ मोननो हागोन। आसाम सरकारनि साख्रि मावग्राफोरा आसाम केबिनेटनि जथुम्मायाव बे थांखिखौ लानाय जादों होननानै मिथिहोदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।